थांनाय दालि 14 सालमारिनि सानजा जराव हास्तेनि लाइबुमाव सिनिमुं मानजाक बरम मानजाक खरां गोदै खौ गोदै रोजामुं गोरों मोजां बिमल देबबरमानि लामा जलांखा दिनै 14 मे 2021 फासाल बिनि खाकसांमा पान्डा अ पान्डाव बबाय बाक्सा रोजामुंनि हापाराव गोदालै दंनाय रोजाब गोरों ताम गोरों मोसाना गोरों आतारक एबा अल तिप्रासा आर्टिस्ट एसोसिएशन रक बेनि गोथै मांखरो थांगै बनो बरम याफार लाइखा खाकसांमा रिखा यागुल बेनि नखलाव किसा मुइतु खालायमानि बिसिं दिखे बनो सुरिलायजाखा बेनि फला गाहाम गोरों दंथन हिनै बेनि लाइबुमानि कग्रंनो रोजामुं हापानि कग्रंनो खोनागा हनके खोनाबाय गेलाक साबाय गेलाक फादि जों किसा मांफ्लेरक नायलायानो Borom no bo sini takhu rok jati rok no bo lekin play hambai hamjang haksang Yaphar ini no ok ilani panda no aman ini no de orang sang hamari TIPRA artist association जे मांगरा मानसिनि हामजामु जों बनो मानै खनै रुइ त रुइ जों कुलुयो त केबना हामजामु रि माया खायतानो हासाल तंग तुतैफानो हामजामु याफार माने यापाय किसासा जों जिनि ताकु ककरा आता बिमरनि मुंबै अजागाव बासैनो याफार जाजाव खाकसां पान्डाव मानजारां लगे बेचिनो कायसा गान संसलायन खाते जानी बागे खाते जानी बागे तिशावुई तोनिमा Sampai-sampai kamu bangun.
बेलेके हामबाय नरकदिने अमा हायके निंदारा नि सामुंगो फाइमान जा फाइमानि बागै लांमा थानसा याप्रि थानसा याक बाक्सा काय नरक तिब्रा हारसे नंगै जत खालायनाय र अनि ताखु बाय बुन संना आं तिनि बिनि काक्सां पान्दवा आं तेबो गतर काय खायने नंगो सकै तमानि हायपानो जरा दिलिया परिस्थिति बाध्य खालायलिया हायपानो आं नरनो कयनाय दुटा तिब्रा हारसे नि दै तिनि फाइमालाय बिनि सिल्वर संगीत दोंथों सांस्कृतिक जे टीम दंनाय रक तिब्रा हारसे नि इंगै बरं जदि जरा रेखे कायतर आनो बो जदि जेखाने पानो दंथों बो जदि आनो सुबाखाय थान्दिखाय आं दैसा अमा हायखाय नरनो जत्तनो तिब्रा हारसे नि जत्त बर रनो कबगैनाय आं साहरि माया फानो जदि केबुनि खक्ति बा साइमान कांके बिना आपान्दाव फाइमान जागोन बागै आं जत्तनो कयनाय ताई उं जराव आं कबक मायान बागै नरना बिनि इंगै आं नाकारसानो मुसुमा फानो खायमा लिया नंनि अनेक बर रं मुसुमानि फाइना मुसुमनाय दङ आनि सोलाय आनि नक नुखुंनि सोलाय तिब्रा हारसेनि बर बनो बेलायका हामजागो अब आं बेलायका साइमानो 100% हामजागो नंनि जुबामु तिब्रा हारसेनि बर रंनि जुबामु बायनो तिनि वो अम हाय खलाय जागै दङ बिनि बेलाय कपाल काहाम बतिनि जोंनो याखारि लांमा सय थांफानो बजेखाने बन थंथं बिनि फला गोथार गाय जों ससांगै आथुक्रिया हाय जों ससांगै थंथं आसनो मांगा फैनाय बिनबोद त्रिपुरा आर्टिस्ट एसोसिएशन नि फाइमानजा फैनाय र आंनि लोगो संने बुंनाय लुखुं गायसानि बरक बरक जतनो अब बेलेके कायतना हामबाय मारिबो बरक लुखुं गायसानि बरक होनो तिने ओ जागाव खाय सकायलाय जा लांमा थानसा बरक वानफुमा थानसा चलिलायना बरक थानसा अमो हायनि बागैनो तिने अमो हाय तिनि खाकसां माने पान्दान वो बरक जतनो लुखुंनि बरक मेफाय मंदा फिका अब बेले आं कायतना हामबाय रिबो ताबा आं सोलिनाय बिनि लांमा बिनि आत्ता शान्ति आंनानि बागै आं कसो कायतना होनाय आं सानना शुरु सुकुन होनाय आफामाय गोनां कायतो नोर बिस हामबाय मारिबो तिनिनो अमो हायनि बिनि इन सालजुलान बिमोनि खाकसां पान्दाव बिनि लगे सम बिनि बाय बान्दारक बिनि लांमा थानसाखाय याफ्रि थानसाखाय सामु खालायनाय बदल दै तिनि नक नुखुंनि जत्त बनो जरारि उयाखै बनो गाहाम खैतैखौ दंनाय रक बिनि बुमा बुफा बाय बान्दर नक नुखुंनि बरक थाय उंसुंसानि जत्त बर रक तिनि निने खाकसां पान्दाव फाय ईश्वर सुबामन बागै प्रत्येक बरकनि खावो कक्सारि उयाखै तिनि खाकसां पान्दाव जत्तनो तैसा मालायाखै बिनि आत्ता शान्तिनि बागै जत्तनो मालाय माने अब बेलायके हामबाय रे कायतना आं याफार नाय बो जेखाने फुनि थंथं यां मासिबो माने यां बो हामिया जायांग बो बुसु कष्ट देखतो माने याखै बिनि लांमानो बो मासलां बिनि बो बुसु मुसुं माने दंमांना याब्रे बाक्सा हिमलाय माने बाया बिनि नक नुखुंनि बरक हिक सारो बाय ताखु बुखुग्रो वय बो माने मुसुं माने हायफान कायतल बनो नांगै तलांखा बेलायके हामबाय बिनि लांमा बिनि फला kaham kai chukna ha uthanga ya koi kaham kai sisa sa thukri hai botong yang cha te ang koi nai joto phai manja khainai bini yapri baksa himnai rok bini noknu khungni bora rok bini ama babu bini bai bandho sungsani joto bora rok bini langma সমani পড়েবো বিনি ফলা শান্তি মানানি বাগै যতনি খুব থৈ আশুরি মংনার আসুমা আনি কইমং হামবাই কাইতনো हामबाय कायतनो आमेन